खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो जों दिनै जु नायनो फैदों सानजौफुनि ओंखाम जाखांनानै ओरैनो मा खालामनो मा मानो दसे बेहायनो बेरायफैबाय बेनिफ्राय दा 2:30 3:00सोआनो जाबाय आरो सान्दुंबो गोसा मानसिफोरबो बुरजाथार बेनिफ्राय ओरैनो खालामबाय आंबो भिडिअखौ नोंथांमोना नायनो मोजां मोनोबा नायलांबाय थादो बहुत बोसोरनि उनाव जु नायनो फैदो जि सान्दुं गोसा थेवबो फैबाय एग्जाम जोब्बायना गथ'आबो ओरैनो टाइम पास देखायनोसै बहुत मानसि ओरैबायदि मानसि जाखादो भर्ति पार्किंआ फार्स्टआवनो जिराफ नुग्रोबाय नायनोसै ओइनो बायहेरायाव ओंखारना दङ ओइ नुहुराखैयानो इथिंनिफ्राय खाथि जिराफ मासे आदार जागासिनो मासेल'सो नुदो खैथा दङबा नैबे दाउआ माने दलद थाखाया एकदम थांलाय फैलाय थाबायथिंबाय थायो नायनो मोजांथार बे भिडिअ'आ एसे गोबावनि आरो आं गोबावजों आपल'ड खालामनाय जादों बिदिनो खालामथ'नाय जायाखैमोन थालांबाय थादोंमोन बिनिफ्राय नोंथांमोना जोबजासिम नायनानै जुदि मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब खालामाखैबा खालामनानै हो नैबे मानै दाउआ जा अन्थावथावखा माने माबा मोनसे मानसिफोरा रायलायनाय बायदि खुगाजों खुगा माने दङ आरो अन्थावथावनो मानैबो नैबे बाथ'आ एसे माने गिदिर जातनि बाथ' आरो बे मानसिफोरजों रायलायफानाय बायदि माने बिदि आवाज होफायो दाउफोरखौ नायखांनानै गुबुन फारसेथिं थांनि आङो बोसोरब्रैसो जाबायमोन नामाथाय बोसोरब्रै बोसोरबासो जाबायमोन गथ' उन्दैयाव फैदोंमोन बावलायबायसो आङो माने अबेथिं मा दङमोन थांबाय थानोसै बिदिनो मा मा नुयो लिरनाबो होनाय दंखायो सान्दुं गोसाब्लाबो मानसिफोरा बेरायनो फैदों माने गथ'फोरना एगजामबो जोब्बाय आरो दिनै सानडेबो बैहाय घरियाल मासे नुदोंनो गोजौ मानखोना दङ बैनो बे सान्दुंबो गोसाना नाबो दङ फुख्रियाव ना दावबाय थादो दा गोजौथिं जों थांगासिनो स्नेक नाहैनो थाबायनो बासोदों बिराद मेंनाय मोनो थेवबो नाहैनोसै गथ'फोरखौ देखायनाया मोजां बाबुखौ देखायनाय जायाखैमोन एसे देरनानै आगोल उन्दैयाव देखायनायानो माने नायनो होनना बुंबाय थायो ओमफ्राय आं लाबोनो बानानै लाबोआखैमोन आरो ओमफ्राय दिनै लाबोथारबाय नङाब्ला आरो बिदिनो थालांबाय थायोना बेनिफ्राय सान्दुंबो गोसा नालाय जिबौफोरा मायाबा ओंखारदों मायाबा ओंखाराखै बेनिफ्राय नैबेथिं दाउ माने बियो बै दाउब'आनो आरो गिदिर गिदिर मा होनोमोन आं मोनथिला दाउब'निनो जात माखासे बानानै दङ बेहाय मैदेरखौ जों नुनोनो मोनासै मैदेराबा दंना गैयामोन मोनथिला बेनिफ्राय नैबे माथाय बे लाबाया मोजाङैनो बाखिफोरखौ नुवानो सब गोजाननिफ्रायसो नुजोबो मैदेर थानाय जायगाखौ आं बावबाय अबेथिं दंमोन ना गैयासो बैहाय जोङो माथामसो सिंह नुबाय आरो माथामल' सिंह नुदों बेनिफ्राय मासेया बिराद बोरायथार बै सिगां थांनायानो बोराय नैबे सेकेन्ड आरो बै लास्टाव मासे दङ गोजाननिफ्रायसो नुदों बेनिफ्राय नैबेहाय मा बुङो बेखौ भालु नामा गाखोना दंमोन मानै भालु गोजौआव बेनिफ्राय जि मावबाय थादों आरो बै गाखोनाया गोलैहां बिदिनो बिसोर गेलेगासिनो दङ मानैदो मासेयानो ओंखारबोबाय नैबे जा गोजौखा गाखोनो बाबांसिन गाखोफाबाय आं गथ'जों बेहाय माने मोसा नुहैबाय आरो बेबो मोसायानो बेलेग जातनि एसे बेरायखांनानै फैबाय सिंनिफ्राय ओमफ्राय दा नै आइसक्रिम जागासिनो नुडल्स जागासिनो बहुत मानसि जादों साराय सारिथा हल ना साराय सारिथायानो जाबाय जाखांनानै आरो बाहेरायाव दसे जिरायबावदो जोङो एसे खोमसि जाबावबा थांनोसै लाइट होजोब्बायानो नै जा मानसिखा बेरायबाय दिनै गरमनो जोंबो थांनोसै न'सिम बारा गोबाव थाला बेनिफ्राय नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो जायफोर नोंथांमोना जोबजासिम नायबाय बिसोरनिसिम बुहुत साबायखर थाबाय आरो नायनानै जुदि मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब खालामाखैबा खालामनानै होदो जुआव फैदोंब्लाबो आं गासैखौबो देखायनाय जाजोबाखै आरो मानोना बयबो गिदिर उन्दै नुखानाय मोनथिखानाय अब्लाबो आं बिनि गेजेरावनो खायसेखौ देखायनाय जाबाय